नाथाय जों दिनै उन्दुनो मोनाखिसै जोंनि देहाफ्रा दिनै लोमजानायफोरजों सैनानै थाबाय जोंखौ अनले नामा जों हागिनाय मानसि गैले नामा जोंखौ नायनो थाखाय गुबुन हारिफ्रा दिनै गावबा गाव हारिखौ देखाङो दिनै मानो जोंखौ देखाङाखिसै जोंहा मानसि गैले नामा जोंखौ बर' होननानै जोंखौ सिनायनो नामा सोरनि थैयोमोन जों बिमाफोरनि थैयोमोन बे फिसाफ्रा जोंखौ दिनै अनले नामा जोंनि सावमोन बिदि अंखारि खालामनांगौ जोंखौ जों दिनै एसे खस्थ' जों दै गैयाब्लाबो थांनानै थानो थाखाय जों दिनैनि न'खर जिउ खांनायाव फैदोंमोन जोङो दिनै सानसेनि गेजेराव जोङो दै दुंसोलाय हाजिरा मावनानै जोङो माइरं सेरसे सेरसे मोनो जों दिनै बुरि अबस्था जाबाय बबे जायगायाव थानानै जोङो इनकाम खामानि मोनो जों दखान होसे बायना जायो जोङो मिसौ बेदरखौ फिसाफोरखौ जानो थाखाय जोङो हाजिरा मुजिरा मावो जों दिनै मा सुबिदा होगोन जोङो सरकारा रावबो सुबिदा होआखै जोङो मा मोनो सासेयाव माइरं सेरसेल' जोङो सरकारनिफ्राय जोङो माइरं मोनजायो बे थैयो नामा जोंहा गोबां फिसाफोर दङ जोङो बिसौ बेदर जागोन जोङो दिनै बेखौ थांनानै थायो नामा जोङो थैयो नामा थोआ बाबुफोर बेबादिया जों सरकारनिफ्राय माइरं सेरसे सेरनै मोननाया जोङो बियो फिसाफोरनो जानो थोआ जोंहा गोबां फिसाफोर दं बिसौ बेथाय बालबास एसे गोजान गोजान थाङोमोन फैसा गैयाबाबो फिसा फिसौ लानानै स' आदै मादैमोन बेनो नामा जोंनि गोजोन सान्थियाहाय बेसेबां दिनै बर' बिमाफोरनि मेगनावहाय मोदै गनांदों मानि थाखाय जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन अब्ला मा बुंनायमोन बिटिआरआवहाय थै थरथिंसो गनाय नङा जेब्ला बिटिआर एकर्ड जानायनिफ्रायहाय मानसिफोरनि बड'लेण्डआवहाय मानसिफोरनि मेगनावहाय मोदै थरथिंसो गनाय नङा जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन अब्ला जोंना बिथांमोना गेदेर मदि बिथाङाहाय बुंदोंमोन बुंदोंना बुङाखै नोंथांमोनाहाय निउस नायदोंना नायाखैमोन आंथ' थांनो मोनाखै स्टिल आङो टिभियाव नायदों आं पुरा फुल 5 घन्टा 6 घन्टा बेफोरबायदि जेब्ला बिथांमोनाहाय रिहार्सल एबा भाषण होबाय थादोंमोन बे समावहाय ओरैबायदि माने गोदै गोदै बाथ्रा बुंदोंमोन बै बे समावहाय दा बेफोराव बबाव थांजोबखो बेफोराव बबाव थांजोबखो दिनै बेसे दुखु नांथाव बाथ्रा बर' बिमानि मेगनाव मोदै मानसिफ्रा आलाय सिलाय गाबदों ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि गोसोआ गाबखांदों नोंथांमोना मा सानो बेफोरखौहाय नोंथांमोनावहाय गोसोआव गाबदोंना गाबाखै गाबखांदोंना गाबखाङाखै बेफोरखौ नुनानै मा दाबो सान्थि गैया नामा सिगाङावथ' गैयैखायामोन हाग्रा बंग्रा खारथिं खारथिं बिसिनि फिसाला फिसाजो नंगौना नङा एसेबां सैमा अमा बायदि खालामजायोमोन आर्मि पुलिसफोरजोंहाय मा दिनैबो गोजोन संसार एबा गोजोन एकर्ड दानायनि समावहाय मा बेबो गैया नामा दिनैहाय माथो सेमसो जायबा फैसा दं बिसोरथ' जादों बिल्डिंआवहाय गाखोनानै लाक्जारि लाइफ थांनानै थादों गिदिर गिदिर गारि दामि दामि गारियावहाय गाखो गाखो गिदिंगासिनो जों गोरिबफ्रा मा जागोन हाबनानैबो मा जादों आं बेफोरनि आं जेबो आं खोथाखौ बुंनो थाखाय आं जेबो पलिटिक्सनि आं खोथा बुंनो थाङाखै दे बेयावहाय आं जेबो बिपिएफनि नङा आं जेबो इउपिपिएलनि नङा मिथिबाय आं जास्ट गावनि माने मोनसे मानसि जानानै आं आवाज नैबे आवाजखौ आं दिखांदों मिथिबाय आं रावनिबो पार्टिनि खोथाखौ आं बुंनो थाखाय जेबो पार्टि जियानो पार्टि जा किन्तु खामानिखौ मावबाथाय मोजां जेनिबो पार्टि जायैफोरनि जेबो खोथा गैया किन्तु जायबा पार्टि नोंथांमोनाबो एसे साननांगौ जे खामानिखौ मावनांगौ आरो मा बुंगोन किन्तु बे गोरिबफ्राहाय दिनै बर' बिमानि मेगनावहाय मोदै ओरैबायदि आलाय सिलाय गाबदों आयौ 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 बोराय बुरि आबै आबौमोना ओरैबायदि गाबदों माने बिथांमोनाहाय सानदों जों अबाव थाबावनो दा न'फोर बां न' स' सिफायजोबनानै होबाय जेने तेने लुदोंमोन जेने तेने जेसिबि जों खनसे सिथिनाय लोगो लोगो खतम ग्रां ग्रुं बायजोबखाबाय अब्ला जेने तेने लुदों न'खौहाय एसेबो मा साननाय फैयासै नामा एसेबो अनखांनाय फैयासै नामा एसेबो माने हिउमानिटी होननायखौ फैयासै नामा गोसोआवहाय
एसेबां इफोरबायदि खालामनो हादों दि हैस गोजोन एकर बड'लेण्ड खालि नामावल' बुंनो मोजां एफोरो रियेल लाइफआवहाय जेबो नङा लाजिखांनाय मोनदों आं नोंथांमोनाहाय मा सानो बिनि सोमोन्दै आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थालाय प्लिज गोजोननाय थाबाय आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो थेंक इउ सो माच लाभ इउ अल अफ इउ रायलायनोबो गोसो गैयालै ओरैबायदि दुखु मोनदों आं भिडिअखौ नायबाथाय आं गाबखाङो खिन्थु आं बे भिडिअखौ नायबाथाय मिन्थिबायना आं बेखायनो आं बे भिडिअखौ आं नायनो हाया सिगांबो बेफोरबायदिमोन बर'आ आलाय सिलाय खालामजादों होखार हरजादों दाबो बेफोरबायदिनो मा गोजोन संसार मा सान्ति मा दुखु मोनोलै एसेबां बिदि जानाङामोन